हेलो सोनाफोर गिबियावनो आं नोंसोरनो अननाय सिबिनायखौ जासिहरग्रोलायबाय दे सोनाफोर आसा खालामो दिनैनि दिनावबो नोंसोर बयबो मोजाङै दं होननानै नै मादैया दिनै नै बिजावजालि उन्दैनाव जोङो आलासि जाहैनो नागिरदों दे नै बिसिनाव बेलासि मोना जानो जोंना ट्रिसायालाय बोरो नै ओंखारहांबाय थांसै बोरो आयै आं फिसा हिन्जावखौ नुहां जाथारदों आंना फिसा हिन्जावआ गोरों जाथारबाय दे रायजोफोर जों थांग्रोसिगोन रायजोफोर दा आंनि हासबेन्ड आंनि बिबोनां गेजेर आरो बिबोनांनि हासबेन्ड फंबाय जानाय बिसोर दा गारि गंसेजों थांसिगोन जों दा गारि गंसेजों थांग्रोसिगोन दे नायलांबाय थादोल' मादैनि भिडिअ'आ दिनैनि दिनाव मा देखायलांनो हायो जों नै साथामबो थांजोबसिगोन गेजेराबो ओंखारगासिनो दङ गारियाव गाखोहैनोसै नै जोंहा फौजि बाबुआबो थांगोन फौजि बाबुजोंनो ज' थांग्रोनोसै जोङो बिबोनां फौजिजों बोरो पार्थ'आलाय गाखोनोसै नै जोङो दुब्लिसो थांबाय दा लाना फैगोन ट्रिसा मोना सिगां गाखोनोसै ट्रिसा आं लाबोखाबायमोन अफाय थांगोन दानिया खोन्थानोसै दे रायजोफोर जोङो कुसुगाव सिंख्लिबारिनि दे आंनि बिजावजालि उन्दैया बेहायनो जों थांसै दा जोङो नै पासथायानो बारखाबाय मोनानि ओंखाम मोनायाव जानानै फैनोसै दे रायजोफोर नै जोंना बिबोनां फौजिया बेयो गाबोन थांगोन नालाय ओंखायनो जोङो मोना गाबोनसो थांनोमोन दे सानदेखाय रायजोफोर दा गाबोन थांला दिनैनो सनिबार मोनायावनो जों थांखानोसै बेहा गाबोन थांसिगोन दा साखि थाखि सावखाजोब्बाय नै जोङो दरखं मोखाङाव रायजोफोर न'आव रावबो थालाना जोंना नै बिमादै गेजेराबो ओंखारना फैबाय थांसै दाना गाखोनोसै दे गारियाव फैबाय नै रायजोफोर बिजावजालिनि न'आव नै जोंना मादैया बेनो र' मादै नै मादैया जोंना बेनो बिजावजालिनि बिमाया नै आदैयाबो बेनो दे सफैबाय जोङो नाय बाबुमोन नै बेलाय बेबो आंनि बिजावजालिनि बिमायं जायो दे रायजोफोर सफैबाय ओरै नै संग्रा सेन्देल सोजाना सोजायाखै नै संग्रा खावग्राफ्रा नै आदैया दाउआनो नै माथाम आरो मानै सावगासिनो दंबावो दे रायजोफोर नाय जोंना बाबुआ नै बेलाय बेनो फंबाया जोंना बिजावजालिनिया ओरै मा संखो नायनि दे एसे अमा संदों नै ओरैजाय रायजोफोर मा जायोथाय नोंहा कल्पनानि बिब'ना बिबाजै बे न'नि ना खाथिनि ए माबानि बे मादैनि बिजावजालिनि ना माबा बिहामजो जाबाय ओमफ्राय नोंहालाय मा जायोमोनलाय बिबाजै ना नोंहा नैबे खाथिनि ए बिमायंनि बिहामजोफोर जोब दे रायजोफोर देखावथारबाय नै जों सफैग्रोबाय दे रायजोफोर हौवाफ्रा दासो फैगासिनो दङ औ बिसोरो 7थायानो बारफैसिगोनदां औ माखासे फुगासिनो दंबावो मालाय ना ओरै मानै फुबावदोंना औ माथामा सावखांखाबाय नोंहा मा कल्पनानि मा जायोमोनलाय बिमादै ना नैबेनि खाथिनि नोंहालाय नोंहा बिबाजै नैबे बिबाजै औ आंनि बिजावजालिनि बिमादै बियो बिबथिनि हिनजाव नैबेहा बिबाजै बिमायं ना बिबथिनि नोंहा बिमायंनि बिहामजो बिसोरो बिजावजालिनि बिबाजै जाबाय दाउ गोदाबाय नै जोंना बिबोनां फौजियाबो गोदाबाय नै आदैयाबो गोदाबावबाय नै बियो बिजावजालिनि बिदाना बेहा फंबाय जाबाय औ आंहा फंबाय जायो बिजावजालिनि बिदा बिमायंनि फिसाला दाउआबो बुरजा नालाय नै मानै सावगासिनो दंबावो साथाम गोदाबाय बिसोरो मोनाबायबो नालाय
जाखावसै दा मादैमोनहा ना एवदों नै जोंनो जाहोनो थाखाय नाखौ माजों संगोन बेबा ए नाखौ रुनोसैनो रायजोफोर ओरै नै दाउ सावबाय बे मा साहाना लाल साहा जानदों नै जोंनो दाउआ खावसे गोदागासिनो दङ आरो नै सावबावदों ओरैजाय नै बिथै होबावबाय दे रायजोफोर दहाय फैजेननायाव अमा गोजासो एवनाय देखायदोंमोन नै दा बिथै होबावबाय आदैया बिथैबो लाबोखादों नै एसे बिथै होनायखौ फिसौफ्रा गोथाव मोनो होननायखाय बिथैखौ होबाय गथ'फ्रा नै न' सिङाव ज' गेलेबाय क'क्राझार बाथाबारिनि गथ'जों कुसुगाव मामोनलाय सिनस्रिबारिनि गथ'फोरजों ज' गेलेबाय आलासिफ्रा नै ओंखाम जाबाय नै जोंना फौजिया जि जाबाय बिखुनजोनाव नै आमाया बेनो जोंना बिजावजालिनि बिमाया नैबेहाथ' बिदा दहाय खोन्थाखाबाय हनै जोंना फंबाया बिबोनांनि हासबेन्डआ हनै बेहाबो लोगो फैफानाय हनै जोंना बिबोनां गेजेरा नैहाय जोंना बोरै जाखो सेंग्रा मानसिया बेहाबो पस्ट खालि जानानै दं बेस्रा सोरबाफोर जारौफोर फैयोबा फैनो हागोन मानो होथेखोबाल बाबु मा ओंख्रि मोनजाखोथाय आलासिफ्रा ओंख्रिया खोन्थाद' मैथा अनला जा गोथाव मोनजाखाबाय 7था गोजों दाउ सिथारलायनाय ना आगै खोन्थाहरदो दे नोंसो खोन्थासिगोन दे बिलाइ नुहुरगासिनो दे खोन्थादो दे दे आब' नै मा माने आङो जाबाय औ ना मोनजाबाय औ अमा हांनाय दाउ हांनाय औ आरो दाउला खासि औ माजों मोनजाखो दाउजों माजों थारुन बा बरिया जों दासिमबो मोनजाथ'वाखै नालाय मोनथिथ'वा आरो लाफा दंबावो फुरा टेस्टि थारुन गंयानि ना एवनाय थारुन दंखासि जाथ्र'नोसो हाला ना आगै दे जादो जोंबो जानोसैनो मोनजानोसै जोंहाबो बारा दाहोसैहाय आगै बिसोरनो बिराद जाबाय बिसोरो नै जोंनाथ' बिखुनजोनाव जि जाबावबाय दे जादो आमाय औ जोंबो ओंखाम जानोसै नै रायजोफोर नै मादैयाबो जासिगोन आदैयाबो जासिगोन नैबे आंनि बिजावजालिनि बिमाय बिमानै नैबेबो जोंहा मेदाम नार्स मेदाम नैबेबो बिमानै ओरै नायदो मानैया बेसे रानगिरिफ्रा लायासै नामा ओरै जोंहा जानोसै नै बिमादै गेजेरा जाबाय जोंना जायनि न'आव फैदों बिजावजालि उन्दैया एसे देहा उसुस्थ' जादों बेयो बारा नुजानो हायासै गारि गाखोबोनानै खर'खौ बोरैबा मोनदोंनो जोंहा मालाय संनाय जि गोथाव जानोसैनानै औ जानोसै नै दे जादो जोंबो जानोसै नोंबो जानोसै लाफा मैद्रु जायो लाफा होनबाथाय थांनोसैनि बिदाय लाबाय बयबो रायजोफोर थांनोसै दाना न'आव मोनाबायबो नै 11थानि बारखाबाय मोनजानायखौथ' होननाङा सिजायबा नुहुरलायबायसो जोङो औ दे थादो होमबालाय दे दे थादो
ओंखारलांसै बाय बाय